Welcome to my YouTube channel. नै जों दा गौरां पार्कआव दंफैयो गौरां पार्कआव ओरैनो टाइम पास बेरायफैदों नोंथांमोननोबो देखायनोसै जायगाखौ माबायदि नायलांदो ओइ गेटआ मेन गेट गारि बैयावसो दं ओइथिंजाय बायनाय दाउ बादि गाव गावबागावखा नामा Look at this, look at this. How is it? This is the pool. Arumlai. Mingakhoi. Gotho. Gotho. Mingakhoi. Uri tangmai. Ada foto klip Gaurang. Aduh. Ayo, आगे आसो आयो गेट बंद করে দেব তাড়াতাড়ি আসো টাইম নাই Wow, so nice. Ơi, nào lại. How are you? थाबायबाय था आं फल' खालामबाय थागोन Children Eco Park this way and oरै थांगोन this way to मा रेस्टुरेन्ट मोनलाय जेन्डार भेलि रेस्टुरेन्ट जेन्डार भेलि रेस्टुरेन्ट नाव जाग्राखौ बाहायसो होनांगौमोन खम मोजां नुगौमोन बे जाला जोबबाय भय लागे फट' माबा जाजोबथारबाय नामा गासिबो Here we go, destiny.
खेली मेली अच्छा थाद्रायदों सामब्राङा थाद्रायदों सोर जानांगौ बबे साइडनिया बै हरजाय खेंनाया आथिङा खायदां लायो बबे बे नाया मोजां नुवाखै गोजौनिखौ मोजां नुबा गाहायखौ मोजां नुवासो जाबाय ओरै जानांगौ गाहायखौ मोजां नुबा गोजौखौ मोजां नुवा नैबेखौ साफा खालामबावनांगौ नोंसोरो हाब दिनैसो फार्स्ट टाइम ला जादों एसे जानायालाय By order, Daoki Park Committee, alcoholic beverages are restricted. Hey, rules fra. Mama rules dong, naik nan lakade. See these rules. Follow the rules. Bir bay nai. Dosa आं मिथिया फैफेराखैबा आं राउन्ड खालाम नैबायदि बिफां थानांगौमोन मा होनोमोनलाय जाबस्रि ना मामोन फख्रियालाय बोरै इयावसो लादो निफ्रायसो ओरैलाय मा जाखो खेलिमेलि नो एन्ट्रि इयाव थांबाय बे माबायाव मा होनोमोनलाय साल बागान आथा बागानाव डाइरेक्ट खाना ओमफ्राय थांहोला नै बांद्राय लाबाय थानायखायनो नो एन्ट्रि साल बागान आथा बागान ओरैजाय साल बागान सोलायलांबाय मोजां लायफिननांगोनलै सान्दुंआसो गैला मोदानोलै माबाजोंनो नैबिदि माबाजों होमबालाय बेयाव ओरै स्ट्रिक लाइट होबा साबसिन जायोमोन ना मोनायाव दङ हरसेनाव सेल्फी तो बनता है ये दोस्ती kalau dulu जोंना हिर'आ हिर' Use me. Look at this and follow the rules, guys. ले लो फोटो ले लो मेगाबाइट
ना किल'बाइट जों लायो। थोड़ा रेस्ट लेते हैं, मतलब थोड़ा रुक जाते हैं और उसके बाद हम लोग फिर चला जाएंगे। अब हम लोग रुक के ना, हम लोग क्या लिखे है देखो, इसको खा के, ये देखो पकौड़ी और बॉयल, इसको खा के हम लोग फिर घूमेंगे। आधा बाकी है और आधा रास्ता, और उसके बाद देखते रहो गाइस। ये देखो बहुत सारा आदमी घूमने आते हैं शाम होने तक। दोस्तों आप लोग भी कभी आइएगा यहाँ पर, बहुत अच्छा लग रहा है हम आके, पहले से बहुत अच्छा हुआ है। पहले तो ये सब नहीं था, और हम देखेंगे पहले वो गेट भी नहीं था ना, और इको पार्क वो बच्चों का खेलने का कुछ इंस्ट्रूमेंट भी नहीं है, और रेस्टोरेंट भी नहीं था। सो लेट्स चेक इट आउट। र' नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायबावदां। नै डेन्जार जायगायावसो दंफैयो आं, खनायावसो लागाव हाग्राजोब, खिन्थु ओरैजाय बिराद स्रां। जिबौ थागोनलै नैफाय, स्नेक, आयौ दन्दरा गुदुङा नै, स्नेक्स। सोर बायामोनलै बेखौलाय। उफ ओइयावसो दंहैयोमोन बै खनायाव, ओइ खनायाव। दसे रेस्ट लानोसै आं। थांनो ओंखारबाय, थांसै। देखायलांबावसै माखासे, नायलांबाय थादो। तू ही आशिक हूँ, तू ही आशिक हूँ, मेरे लिए तू ही आशिक है, मेरे लिए। Daspin नै गावबागाव पार्ट्स बाय पार्ट्स, स्टेप बाय स्टेप। खौसो बरिया नुदों माथो नै। लेग लन्चबो सालायनो हागोन, साइक्लिं। गावबागाव गाबाय थानांगौ, होनबासो खारगोन। एस इयर उइस, मा खालाम गोसो। फारसेथिं देब्रा, नोंबो ला बेखौबो ला, बेखौबो ला। नोंना ओरै थुना लाबाय थानांगौ, आगसिखौ लादो।
Bro. Luar ini tuh berapa? Đây on habra. Ancha ri gala angane bedi. Angane bedi gana ri. Coba. Isi skribo. Coba. Sometimes hey no way नै दा जों बेजोंसो थांनांसिगोन Blurसो नुजोब्बाय Này street lights Acha oke guys एसेनोसै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेबाय थादो गोदान भिडिअ